ओमफ्राय उन्दैया गाननायगासिनो नै आखाइया बेयावनो बायदों ले नै दुस्थ'। हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांनि इउटुब चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनै जाबाय लोगोफोर आङो नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों। मा भिडिअ होनना बुङोब्ला बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर आंनि बागैनो ओमफ्राय ओरैनो फिसा न'आव थानानै ब्लगबो नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामोन ओमफ्राय आंनि बागै माने भिडिअ लाबोदों होनना बुङोब्ला नैबे जेनोखि आंनि चेनेलाव गोदान फैगासिनो दं बिथांमोना सोरबा सोरबा साननो हागौ आंनि चेनेला मनेटाइजेसन जानाय नंगौना नङा ओंखायनो नोंथांमोनजों आं नैबे भिडिअनि गेजेरजों दिनैहाय नोंथांमोननो फोरोंहरनो सानदों जेनोखि आंनि चेनेला मनेटाइजेसन जागोन ना जायाखै आं एक्सेन्स एकाउन्ट मोनगोन ना मोनाखै गुगोल एक्सेस मोनगोन ना मोनाखै आं नोंथांमोननो बेखौ फोरमायहरनो सानदों आरोना। ओमफ्राय फार्स्टआव आं खिथागोरनि आंना फिसाला दं नालाय उन्दैयाहाय आखाइ बायना दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनि दारैबो आङो भिडिअखौ लाबोनाय जायाखै एसे टेनसनाव दं उन्दैयाहाय न'नि बाथौ बेरायाव गाखोना गोग्लैनानैहाय आखाइया बायथायाखैबाबो बेन्ड जानानै बेगेङा एसे माबादों आरोना बायरामदों ओमफ्राय बेखौहायबो दाख्लि डाक्टारनाव लांनानै डाइरेक्ट अजानाव लांनाय जादों आरोना। ओमफ्राय आं बे उन्दैनि ससे भिडिअ क्लिपबो होगोन ओमफ्राय फैदो दाना टपिकआव आंनि चेनेला मनेटाइजेसन जानाय लोगोफोर ओमफ्राय मनेटाइजेसन जानायबाबो आं गुगोल एक्सेस मोनगोन ना मोनाखै एक्सुवेलि आंना गुगोल एक्सेसआ आं दाख्लि बै मासावनो मोननांगौमोन ओमफ्राय मा खारननि थाखाय मोनाखै होनना बुङोब्ला आंनि मोनसे गोरोन्थिनि थाखाय आं एक्सेन्स एकाउन्टखौ भेरिफाइड बानायनो हायाखै आरोना। मानो भेरिफाइड बानायनो हायाखै होनना बुङोब्ला आङो सिगां समावहाय आंनाव बै समाव इउटुब चेनेलबो गैयामोन बै समावनो आं मोनसे एक्सेन्स एकाउन्ट बानायना लादोंमोन आरोना। ओमफ्राय जेला आं इउटुब चेनेल खुलिनानै मनेटाइजेसन एप्लाइ खालामो अब्ला आङो फुराना एक्सेन्स एकाउन्टआ डाइरेक्टहाय एक्टिभ जाखादों आरोना। जेनोखि माबाजों चेनेल दंमोन बेजोंनो मोनसे एक्सेन्स एकाउन्टबो दंखायोमोन आंना बे गुगोलजोंनो माबाजोंनो जिमेइलजोंनो बेजों डाइरेक्ट एक्टिभ जाखादों आरोना। जानाय लोगो ओमफ्राय मनेटाइजेसनबो एक्सेप्ट जाबाय ओमफ्राय बिदिनो जेनोखि मनेटाइजेसन जाबा एसे एनै आर्निं खालामो नालाय जेनोखि भिउस फैयो बिजों थाइसे थाइनै आर्निं खालामनानै बै एक्सेन्स एकाउन्टआव फैसाया हाबबाय थादोंमोन हाबनाय समाव ओमफ्राय जेला एक्सेन्स एकाउन्टखौ भेरिफाइड बानायनांगौ भेरिफाइड बानायनाय समाव मा जाखो बेयावहाय आंना बै सिगां बानायखानाय एक्सेन्स एकाउन्टआ बिजनेसनिसो जाना थादों आरोना बिजनेस टाइपसो जाना थादों ओमफ्राय इन्डिभिजुवेल जानांगौमोन आं बै समाव रोङाखै बेनो आंनि मोनसे गोरोन्थि बिजनेस एकाउन्ट बानायना लानाया। ओमफ्राय बिजनेस एकाउन्टखौथ' नों भेरिफाइड बानायनो हाया ओमफ्राय जोंनाव बिजनेस मावनायनि जेबो सार्टिफिकेट गैया नालाय बेनि थाखायनो जों बिजनेस एकाउन्टजों मालाबाबो भेरिफाइड बानायनो हाया आरोना। ओमफ्राय बेनि थाखाय आं बै एक्सेन्स एकाउन्टखौ गारनांगौ जादों दाख्लै मोननांगौआव आं मोनासै आरोना। बे गारनांगौ जाबाय आं बेखौ क्लस खालामनानै गोदान एक्सेन्स एकाउन्ट बानायफिनदों आरोना। दा एक्सेन्स एकाउन्ट बानायफिननानै दा बे गोदान एक्सेन्स एकाउन्टआ एक्टिभ जाबाय ओमफ्राय बेयाव दा थाइसे थाइनै आर्निं जागासिनो दं ओमफ्राय नैबे मासावनो आं नैबे गोदान एक्सेन्स एकाउन्टखौ भेरिफाइड बानायनो मोनगोन आरोना। बेखौ भेरिफाइड बानायनो मोनबा आङो सानथाम सानब्रैनि उनाव गुगोल एक्सेन्सखौ मोनगोन आरोना। गुगोल एक्सेन्स पिन मोनसे थायो बेखौ मोनगोन बेखौ मोनोब्ला आङो आंनि बेंक एकाउन्टखौ होनानै लानो हागोन आरोना। बेनो आरो लोगोफोर आंनि चेनेला मनेटाइजेसन जानाय आं दा नोंथांमोनसिम क्लियार बानायहरबाय आंनि चेनेला मनेटाइजेसन जानाय ओमफ्राय नोंथांमोना एसे भिडिअखौ हाजासे सेयार खालाम लोगोफोर आं नाजागोन जेनोखि गुबुन भिडिअनि सायावबो भिडिअ लाबोनो ओमफ्राय आं ब्लग भिडिअबो हंगारनो सेस्था खालामोन नोंथांमोना भिडिअखौ अनसायबानो जाबाय हाजासे सेयार खालामबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं दा नै बावनो दं न'नि बारियाव आरो आं उन्दैखौ नोंथांमोननो एसे देखायहैनो आरोना लोगोफोर ओमफ्राय उन्दैया गाननायगासिनो नै आखाइया बेयावनो बायदों ले नै दुस्थ' नों मा खालामामोन अबे गोग्लैया थोद लाजिदों साला नै दुस्थुआ दा गाननायगासिनो गानखौ दसे बन्द' खालामथ'दां मानो खालामदों होनबा कपिराइट फैनायनि चान्स थायो नालाय। आं डाक्टार रिपर्टखौबो देखायनि एक्सरे खालामनाय मोनसे रिपर्ट दंना बेखौ आं नोंथांमोन देखायगोन आरोना। नै बेनो दुस्थ'आ हाय बल' दे नै नुदों खारदावबावबाय न'आ एसे लेथ्रा जाना दं बिमाया सुदों जि जोम सुहैदों ओंखायनो लेख्रें फेख्रें दंथ'यो आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा बिदिनोसै बारा हाइफाइनिबो मानसि नङा नालाय मिडिल क्लासावबो गोग्लैबावासो लथारावसो गोग्लैयो नै दलद था नै बेनो आरोना। ओमफ्राय दाख्लै अजानाव लांनाय समाव मुलि खानायनिबो एसे क्लिप दं बेखौबो होफानोसै आं लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय। देखायनो
याखै मा जाखो नोंना बिफां गाखोग्रा नोङो बे लोगोफोर नैबेनो आजानि एक्सरे रिपर्टआ आरोना ज' नायबानो नुगोन नोंसोर आं देखायनो र' नै नुबाय सिनायखागोन जेनिखि र' बेखौ सिनायगोन ना सिनायाथाय नै नैबे बे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे आरोना नायदो मोजाङै नाय सिनायखायो दानो बे मोननैया आरोना बेनो जारला ओमफ्राय जों सानैनि गेजेराव सोर सायसिन दे कमेन्ट खालामना खिथाहर दे ओमफ्राय भिडिअखौबो बारा बानायनो गोसो गैया एकदम टेनसनाव दं लोगोफोर इउटुबावबो भिडिअ बानायो माथो डलारानो एसेल' फैथारो ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे सेयार खालाम होमब्लासो नोंथांमोननि अननाय मोनगोन नोंथांमोननि अननाय अनोब्ला आंबो एसे टेनसननिफ्राय गोजानाव थांगोन आरोना दा एकदम टेनसनाव दं सानैबो उन्दैखौबो दा अजानाव लांबाय थानांगौ जायो नै दा आखाइ बायना दं नालाय ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै भिडिअ बानायनायनि मुडावनो गैखायामोन आरोना थेवबो नोंथांमोनजों एसे सेयार खालामसै होननानै दिनै भिडिअ बानायबाय आरोना एकदम नङाबाथ' भिडिअ बानायनायनि मुडाव गैया एकदम आं दा ओरैनो टेनसनावसो थालाबाय थादोंमोन एसे टेनसनफ्रा खारलाबायो खोमा होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय एकदम दा उन्दैखौ बेराफारसे डाक्टार लांनांगौ डाक्टारनाव माने डाक्टारनावबो लांफिननांगोन ओमफ्राय होजोंबो लांनांगौ अजानाव लांबाय थानांगौ खनब्रै खनबा ओमफ्राय जोंनिफ्राय एसे गोजानबो जायो बेनि थाखायनो थाखा फैसानि प्रब्लेमाव एकदम दा टेनसनाव दंथ'योना आरोना लोगोफोर ओंखायनो भिडिअखौबो बानायाखैमोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे सेयार खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो मदद मोनोब्ला एसे गोसोफोरखौ मोजां मोनगोन ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय